खुलुमो बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो बरायनानै लाबाय आरो गोसो गोरबोनिफ्राय जिसु ख्रिस्टनि मुङाव गोजोननाय जासिहरबाय गोजोन्थों। आं बे समावहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैदों। बे टपिकआनो जाहैबाय जोंखौ सोर दैदेनगोन। जोंखौ सोर दैदेनगोन आरो जोंखौ सोर दैदेननांगौ बे आयदानि सायावहाय आं गुसुङै बुंनो हास्थायदों। लायग्राफोर बे टपिकखौ बुङैनि सिगां जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे बोसोनखौ जों फरायनानै खोनासंगोन। बेखौहाय बोसोन बिजाबनि 11 अध्याय 14 पद बे मोनसेखौ जों फरायनानै खोनासंनि। दैदेनग्रा गैयाब्ला जाथियाबो गोग्लैगोन। जेराव परामर्श होग्रा दं बेयाव खारग'नायाबो दङ। जोंनि गोथार बाइबेलाव जोङो फरायनानै खोनानो मोनबाय। बे बाथ्राखौ सल'मना गावनि इसोरनि मोननाय गियानजों गावनि बिसाफोरनो बे परामर्शखौ होदों। मानो होदों? जोंनि गथ'फोरखौ लानानै गावनि बिमा बिफाफ्रा गावनि गार्जेनफ्रा दायित्व दङ जाहाथे बुहुमाव मानसि हिसाबै थांनानै थानो हायो। मानसिया मानसि हिसाबै थांनानै थानो हायो। बिनि थाखायनो मानसिया जेराव दैदेनग्रा दङ बेवहाय गोग्लैनायनिफ्राय बासायजानाय दङ। जेराव परामर्श दङ बेवहाय खारग'नायनिबो बेबस्था दङ। जेराव परामर्श गैया बेयाव खारग'नायनि बेबस्था गैया। बेयाव गोग्लैनायनिसो बेबस्था दङ। दा बेवहाय सल'मन राजाया जोंनो मोजां परामर्शखौ गावनि बिसाफोरनो बिजोंनो खोन्थादों। जोंनि गेजेराव दैदेनगिरि गैयाब्ला जेरै लावखार गैयै मेन्दाया सिखावफोरजों जाजायो, सिखावफोरजों खावजायो, गुबुनफोरजों होसोजायो, नासयजायो, बेबादि सानफा एफा गोमोरलाङो आरो बिसोरो गोमालांनो हमो। थिग बेबादिनो जाय सुबुं समाजाव मोजां जुदि दैदेनगिरि गैयाब्ला बे जाथिया बे फोलेरा गोग्लैलांगोन आरो गोमालांगोन। बिसोरो हारि आरो राव बिसोरो हमथाना लाखिनो हानाय नङा। बिसोर सानफा एफा बिसोरो गोमालांबाय थागोन। बेबादि मानसिया संसाराव बुहुमाव थांनानै थासान्दि जोंनि गेजेराव मोजां लिडारशिप गैयाब्ला, मोजां दैदेनगिरि गैयाब्ला, बे बुहुमनि जोङो पारफरमेन्सखौ नायहरोब्ला नुनो मोनो मानसिनि जे दैदेनगिरि बे बुहुमनि सुबुं फोलेरनि बे मानसिनि आसार बेबहारफोर, मानसिया जांख्रिथायदों, मानसिया सोमावसारदों, मानसिया मावख्रुबदों, बे गावनि नखरनि थाखाय, गावनि उन्नतिनि थाखाय, गावनि थाखायल' बे जांख्रिथायदों। बे बुहुमनि पारफरमेन्सआ बेबायदि। जोंनि बे दैदेनगिरिफोरनि आसार खान्थिफ्रा, पारफरमेन्सफ्रा बेबादि जालांनो हमबाय। जोंनि उसुं खाथिनि मानसिफोरखौ नायस'नो, गैयैफोरखौ हेफाजाब होनो, गावजों गाव अनलायनो, गावजों गाव नायस'ज्लायनो बेस्थ' मानसिफ्रा गावखौ बेस्थ' खालामबाय। सोरबा लोमजादों, सोरबा गोग्लैदों, सोरबा हस्पिटालाव दङ, सोरबा थैहांहां अबस्थायाव दङ, नायनांगौ, सहाय हैनांगौ, बे रोखोम सेवा खालामनायनि खामानि मावग्रा मानसि जोंनि गेजेराव गैया जाबाय। जोंनि समाजाव गैया जाबोबाय, बे सुबुं समाजनि गेजेराव। बेनिफ्राय टाउन सोहोरनि गोनां गेदेर साखरियालफ्राबो जोंनि गेजेराव गामियारि ओनसोलनि गाद्रा गुद्रा बे गोरिब गुन्द्राफोरजों लोगो लालायनानै मोजां परामर्श होलायनाय, थुलुंगा होलायनाय, बेबायदि पारफरमेन्सफ्राबो गैया जाबोबाय। बेबायदि धोरोम गुरुफ्राबो, धोरोमनि दैदेनगिरिफ्रा, जाथिनि दैदेनगिरिफ्राबो संसारनि सुबिदाफोरनि खाबु फलानफोरसो जालांनो हमदोंसै। दा बेनिखायनो बे संसारनि गासै दैदेनगिरिफ्रा जोंनि जाथिखौ दिखांनो, जोंखौ जातीय हिसाबै
जोंनि न'खर आरो समाजाव जोंखौ दैदेननो हाया, जोंखौ दैदेननो हाया। एकमात्र जोंनि जिबनखौ दैदेनगिरिया नोंखौ थैनायसिम, जोनोम जानायनिफ्राय नोंखौ सृष्टि खालामनायनिफ्राय थैजासिम दैदेनगिरि गासै समाव गासै मुगायाव एकमात्र दैदेनगिरिया सासेल' दङ, बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'। जिसु ख्रिस्ट'आनो नोंथांनि जिबन, नोंथांनि समाज, नोंथांनि मण्डली, नोंथांनि गासै फेमिलिखौ, गासै फोलेरखौ बेल'नो दैदेनगोन। मानोना जोंनि गेजेराव बयनिख्रुइबो साबसिन दैदेनगिरिया जिसु ख्रिस्ट'। मानो? बे नोंजों थाफायो, बे नोंजों जाफायो। राव, हारि, धर्म, जाथि गियाथि बासिनाय गैया, मुगैनाय मुजुनाय गैया, गोरिब गुन्द्रा, पापी हावरिया, दुखुथिया रावखौबो मुगैनाय गैया। बेनि अननाया गुवार, बेनि अननाया बेबादि। बेनिखायनो एकमात्र जोंखौ गोरिब गुन्द्रानिफ्राय, गाद्रा गुद्रानिफ्राय, बिबायारिनिफ्राय लानाय, पापी धर्मियाफोरनिफ्राय लानानै गासै फोलेरखौ अननायजों दैदेनगिरि, दैदेनगोना, जोंखौ सैथो लामाजों दैदेनगिरिया, जोंखौ दिखांग्राया, जोंखौ बासायग्राया सासेल', बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'। जिसु ख्रिस्ट'आनो नोंथांनि न'खर, नोंथांनि जिबन, नोंथांनि फोलेर, नोंथांनि जातीय हिसाबै नोंथांखौ दैदेनगोन गासै समाव। बे रावखौबो राव, हारि, धोरोमखौ लानानै बे मुगैनाय गैया, मुजुनाय गैया। एकमात्र बुहुमनि बयनिख्रुइबो साबसिन दैदेनगिरिया जोंनि जिसु ख्रिस्ट' अनलायग्राफोर। बेनिखायनो बे जिसु ख्रिस्ट'जों जों दैदेनजानो नांगौ। गासै धोरोमनि मानसियानो जाया मानो, गासै फोलेरनि मानसियानो जाया मानो, गासै थाखोनि सिरिनि मानसियानो जाथों, गासै समाव फोरबो जिसु ख्रिस्ट'जों नोंथाङा दैदेनजा, अब्ला नोंथाङा जातीय हिसाबै थांनानै थानो हागोन, न'खर हिसाबै नोंथाङा जौगागोन, गासै समाव नोंथाङा इसोरनि अननायखौ मोननो हागोन। बेनिखायनो जोंनि जिसु ख्रिस्ट'आ जोंखौहाय मोनसे बाथ्रा होनदों, दोनहरजानायनि एक अध्याय 8 बेखौहाय लुकासनि बिजाबनिफ्राय, लुकासनि लिरनायनिफ्राय जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ जोंनि गेजेराव बे दिखांनानै होदों। बेबादि होनदों, गोथार जिउआ नोंसोरखौ बेबादि खालामबाय। जों बेखौ नायनि, बेवहाय मा होनदों, दोनहरजानायनि 1 अध्याय 8 गोथार जिउआ नोंसोरनि सायाव फैब्ला नोंसोरो बोलो मोनगोन आरो नोंसोरो जेरुजालेमावबो, गासै जुदाय आरो सामारियावबो पृथ्वीनि जोबनायसिम आंनि साखिफोर जागोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ अनबाय, बे बुहुमखौ अनबाय, गावनि अननायजों पापी धोरोमिया गासैखौबो मुगैया मुजुआ बियो बजबनानै लाबाय। जोंखौ बियो गावनियाव दिसनबाय, जोंखौ बियो अनसिनबाय, बे जोंखौ ख्रिस्टियान खालामबाय, बे जोंखौ गोथार जिउजों बाप्तिस्मा होबाय, बे जोंनो इसोरनि गोथार जिउखौ बे जोंनो होबाय। बे जिउआ फैयोब्ला, नोंथांमोननियाव बसबास खालामोब्ला नोंथांमोना बोलो मोनगोन। गासै बुहुमाव, गासै पृथिबियाव, गासै फोलेरनि गेजेराव बे पृथिबि जोबनायसिम गुड पारफरमेन्सनि साफा सुबुंफोर होननानै इसोरनि साखिफोर जोङो जागोन। बे बुहुमनि साखिफोरा ख्रिस्टियानफोर। बे बुहुमनि गुड लिडारा, मोजां दैदेनगिरिया जिसु ख्रिस्ट'। बेनिखायनो साफ्रोमबो जिसु ख्रिस्ट'जोंसो जों दैदेनजानो नांगौ। जोङो रावनियाव आसा खालामनो हाया। बे बुहुमनि दैदेनगिरिफोरनि सिगाङाव, बे दैदेनगिरिफोरनि सायाव जों रावनियावबो जोङो आसा खालामनो हाया। सोरबा जांख्रिथायदों गावनि उदै थाइसेनि थाखाय, सोरबा मावख्रुबदों गावनि न'खरनि थाखाय, सोरबा साखरियाला माने गोसो होदों गावनि न'खर जौगानायनि थाखाय, गावनि फिसा जौगानायनि थाखाय, सोरबा गोग्लैदों बेखौ माबा मोनसे सहाय होनांगोन होननानै बेनिफ्राय बे गोजान जादों। बे बुहुमनि गासै फोलेरनि गेजेराव, सुबुं समाजनि गेजेराव बे रोखोम खामानिफ्रा जोङो नुनो मोनदोंसै। बेनिखायनो जोंनि साबसिनथार दैदेनगिरिया, जोंखौ दैदेननांगौआ
जोंनि समाजखौ दैदेननांगौआ जोंनि जिसु ख्रिस्ट'आल'सो जोंखौ दैदेनगोन। बेनिखायनो इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जोंखौ फोरोंबाय जोङो जिसु ख्रिस्ट'नि साखिफोर, जिसु ख्रिस्ट'आ जोंनि बासायगिरि, जोंखौ दैदेनगिरि, गासै फोलेरा जिसु ख्रिस्ट'जों दैदेनजानो नांथारगौ। इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो होदों। जिसु ख्रिस्ट'नि मुङै गोजोन्थों।